हेलो फ्रेंड्स, आंनि बे यूट्यूब चेनेलाव दिनै नोंसोरखौ बरायबाय। दायो आं नोंसोरनो मोननैसो इन्टारेस्टिं कुइसन सोंगोन। बे इन्टारेस्टिं कुइसनखौ सोंनायनि सिगां थांनाय पार्टआव सोंनाय बे कुइसनफोरनि आं एन्सारखौ होग्रोनो सानदों। बेफोर कुइसनानो जादों मा बुस्थुखौ उखैदोबा जानो हायो, गांदोबा लोंनो हायो, गोजांदोबा अर सायनो हायो? बिनि एन्सारानो जादों नारेंखल। नारेंखलखौ जों बिनि बिगुरजों अर सायनो हायो। नेक्स्ट कुइसन, मानि फिथाइया गोदैब्लाबो बाजाराव फानाबा बायनानै मोना? बिनि एन्सारानो जादों कस्ट'नि फिथाइ। कस्ट'नि फिथाइखौ जों बायनानै मोना, कस्ट'नि फिथाइया जोबोद गोदै। दिनैनि बे कुइसन नाम्बार 1खौ जागायनोसै। खायसे मासाव 31 दिन थायो, खायसे मासाव 30 दिन थायो, होनबा बबे मासाव 29 दिन दं? एन्सारा जाबाय गासैबो मासाव 28 दिन दं। दायो सेकेन्ड कुइसन सोंगोन। नों बुधबार, शुक्रबार आरो देवबारखौ फोरमायालासिनो रेगुलार सानथाम दिनखौ फोरमाय। एन्सारा जादों मैया, दिनै आरो गाबोन। बेफोराव रेगुलार सानथामखौ फोरमायनो हायो। दिनैनि कुइसना बेसेयानोसै। आंनि बे कुइसनफोरखौ गाहाम नांदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। आं बेबायदिनो नोंसोरनि गेजेराव गोबां फानि कुइसन लाबोबाय थागोन। थेंक इउ।